गिबियावनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमनि जानानै साफ्रोमनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरग्रोनाय थाबाय। जों दिनै बड'फा इउ.एन. ब्रह्म फरायसालिमा दतमा खुंगा 10थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां फालिथाय बेखौ बानजायदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म फरायसालिमा बर' फरायसा थुनलाइयारि गौथुम आरो जोंबो बेवहायनो बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमनिफ्राय जोंबो बेवहाय बादायारि हिसाबै बाहागो लाफैदों आरो बेवहाय जोंहा गोबां बादायनाय आयदाफारिफोराव जोङो बाहागो लादोंमोन। बिदिनो जोङो गोबां आयदाफारिफोराव जोङो देरहानो हादों आरो बेजों लोगोसे जोङो बे बादायनायाव जोङो साबसिन बा बयनिख्रुइबो बांसिन देरहानो हानानै जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय जों बादायारि हिसाबै बाहागो लानानै जोङो बेवहाय बेस्ट कलेज बा बेस्ट इउनिभारसिटि हिसाबै जोङो देरहानो हादों। बेनिखायनो जोङो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमनि जानानै बड'फा इउ.एन. ब्रह्म फरायसालिमा दतमा बर' फरायसा थुनलाइयारि गौथुम बानजायगिरि बिथांमोननिसिम बिथांमोननि अर्गेनाइजिं टीमनिसिम जोङो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरो आसा खालामो जे बिदिनो उननि समाव लोगो मोनबाय थागोन। गोजोन्थों।